खुलुमबाय फ्रेंड्स, दिनै मेट्रिकनि रिजाल्ट दं, HSLC एग्जामनि रिजाल्ट होदों दिनै आरो बे रिजाल्टआव सासे फरायसानि मार्कखौ नोंथांमोना नुनो मोनदों आरो बिथांनि मार्कआ जाहैबाय 582। बिथाङा मोननाय मार्कफोरखौ नोंथांमोना थारैनो स्क्रिनावबो होनानै होदों, नोंथांमोना नायनानै ला आरो नोंथांमोना बे मार्कखौ नुनानै मा सानो कमेन्ट्सआव लिरदो। मा बर'फोराबो टप 10 लिस्टआव हाबनायनि लामायाव लासै लासै होसोलांगासिनो थादोंना थायाखै? दिनै जोंनि बर' फरायसाफोरा जेसेबां फरायनांगौ फराया, नाथाय बेबायदि माखासे UN एकाडेमिफोराव आथिखालाव नुनो मोनदों रिजाल्टफोरा एसे मोजांनि सायाव मोजां जाबोनायखौ जों नुनो मोनदों। UN एकाडेमिया बर'फोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां लानानै फैनायखौ जों नुनो मोनदों। UN एकाडेमिया थारैनो माखासे गथ'फोरनि रिजाल्टखौ क्वालिटि अफ रिजाल्ट बेखौ एसे हाई खालामनायखौ जों नुनो मोनदों। दिनै नोंथांमोना नुदों कुमारिकाटानि बे UN एकाडेमियाव दीपक बर' बिथाङा जाबायदि रिजाल्ट खालामदों, बे बर'फोरनि थाखाय मोनसे एचिभमेन्ट होनना बुंनांगोन। मानो होनबा दिनैसिम बर' मिडियामनिफ्राय जेब्लासिमनिफ्राय 600 मार्कनि एग्जाम जादों, मेट्रिक एग्जाम जादों, बै समनिफ्राय दिनैसिम बर' मिडियामाव बयनिख्रुइ हाइएस्ट मार्क एचिभ खालामनो हानाय बिथाङा सासे फरायसा। बिथांनि मार्कआ 582 जादों। स' बे जारिमिन थांनाय स्टेन्ड खालामनाय जाय फरायसामोन बोसोरथामसो आगोल, बिथांनि मार्कखौ बारस'बाय बिथाङा। बिथांनि मार्कआ 580 मोन, नाथाय बे 580 मार्कखौ कुमारिकाटा UN एकाडेमिनि दीपक बर' बिथाङा 582 मोननानै बे जि जांख्लामोन बेखौ बारस'बाय आरो नेक्स्ट इयुनफोराव बेबायदिनो बे 582खौ बारस'नानै 600नि खाथियाव थांनो नाजानांगोन। दिनै जों नुनो मोनदों माने गुबुन मिडियामनि फरायसाफोरा 600नि खाथि मार्क लाखिदों आरो बै मार्कखौ नुनानै थारैनो सोमोनांनांगौ बा गिनांगौ जेबो गैया। जोंनि फरायसाफोरनि ब्रेनाबो समान बिथांमोनजों, मात्र जोंनि जि ससियेल जि बेबस्था, जोंनि समाजारि बेबस्था, जोंनि न'खरनि जि बेबस्था, जोंनि फरायसालिफोराव फोरोंनायनि जि मानदान्दा, बे थारैनो एसे ल' जानानै दं होननानै आं बुंगोन। बेवहाय गोबां बिथिङै जोङो दाबो उइक, जोंनि बर' माहारिया। आथिखालावथ' फरायसालिफोरा गोबां स्ट्रं जाबाय। जेनेरेलि सरकारि स्कुलफोरा बांद्राय स्ट्रं जायाखैबाबो प्राइभेट स्कुलफोरा गोबां स्ट्रं जाबाय। नाथाय बै फरायसाफोरनि न'खरा जेसेबां स्पिडआव स्ट्रं जानांगौमोन, जेसेबां आप टु डेट जानांगौमोन, बेसेबां जायाखै। जानो हागौ बेफोरबायदि माखासे फिसा फिसा जाहोन, गोबां हाजार जाहोन थानो हागौ। पार्सनेलिबो गोबां जाहोन थानो हागौ, न'खरारि गोबां जाहोन थानो हागौ। आं जा सा नुदों बेखौ बुंबाय। माने बेबायदि माखासे जाहोननि थाखायबो दिनै जोंनि रिजाल्टआ नांगौ बायदि जाया, बेबायदि जानो हागौ। लासैनो बेफोरबायदि जेंनाफोरा सुस्रांजायोबा बर' मिडियामनि रिजाल्टआबो शंकरदेब शिशु निकेतन बा शंकरदेब एकाडेमिफोरनि बादि फिउचाराव जागोन, बेबायदि जों आसा खालामनो हायो। मार्क खम बेसि जानाया गोबां जाहोननि सायाव सोनारो। बे जाहोनफोरखौ आं नोंथांमोननो खिन्थानि। बे जाहोनफोरा ओरैबायदि जानो हागौ, जोंनि जि फरायनायनि जि क्वालिटि बेनि सायावबो सोनारो आरो जोंनि फरायसाफोरा जायफोर एन्सारखौ फरायो, मुखास्थ' खालामो, बुजिनो नाजायो, जि कनसेप्ट, बे कनसेप्टआवबो गोरोन्थि थानो हागौ आरो बै एन्साराबो नांगौसेबां नांगौ जखानि मानदान्दानाय नङाबो जानो हागौ। बेबो मोनसे जाहोन जानो हागौ। आरोबाव बेबो जानो हागौ बै बहि नायग्रा सुबुंफोरा, जायफोरा इभालुएट खालामो, जाय बहिखौ नायो, बै बहि नायग्रानि गोरोन्थियावबो मार्कआ गोबां खम जायो। बहि नायग्रानि सायाव मेक्सिमाम 99% सोनारो मार्कआ। बिथाङा जुदि गोसो जायोबा मार्कखौ एसे खमायनोबो हायो, एसे बारायनोबो हायो। बेनिखायनो बे गासैबो बहि नायग्रानि सायावबो सोनारो। जाय माने एग्जामिनारा बै बहिखौ नायगोन बिनि सायाव गोबाङैनो सोनारो, बेबो मोनसे जाहोन। आरो जों मोनसे बाथ्राखौ कमनलि नुबाय थादों, जोंनि बर' फोरोंगिरिफोरा दाबो मोनसे हुदाया खारजोबाखै। गोबांनिया खारबाय, आथिखालाव गोबाङानो सेन्टिमेन्टआ फैबाय, हारिनि फारसे सेन्टिमेन्टआ मोनसे फैबाय, नाथाय गोबाङानो दाबो दं, मोनसे खिरफिन भाबा दं। एसेबाबो खमायनो नाजानाय बेबायदि जों नुनो मोनो। माखासे बेबायदि खिरफिन खालामनायनि थाखायनो गोबां समाव जोंनि फरायसाफोरा मोननो गोनां फिथाइखौ मोननो हायाखै। आंनि बादिब्ला आं ओरै बुंनो सानो, दिनैसिम जोंनि बर' गथ'फोराबो खमसे खम बोसोराव सासे सानैबाबो टप 10 लिस्टआव थागौमोन। नाथाय बै टप 10 लिस्टआव थायैनि एकमात्र मोनसेल' जाहोना जानो हागौ बहि नायग्रा सुबुंफोरनि थाखाय। दिनैनि थासारियाव आं जुदि बुंबा बहि नायग्रा सुबुंफोरनि गोरोन्थियाव मार्कखौ मोनाखै होनबा गोरोन्थि जागोन। जानो हागौ बिनि नोजोराव एन्सारा गोरोन्थिबो जानो हागौ, बेबो जानो हागौ। बेनिखायनो बुंनायनि जेबो राइट्स गैया। नाथाय थुलमुलै बाथ्राया बेनो, बहि नायग्राफोराबो मार्कखौ एसे खमायो। आं बेबायदि अभिज्ञता थानायखाय नोंथांमोननो आं बुंनो हायो। जियानो जा मानो बेबो मोनसे जाहोन जाबाय। आरो जोंनि न'खराव फरायनायनि मोजां सुबिदा गैयियाबो मोनसे जाहोन जानो हागौ। जोंनि गामिनि कालसार, साननाय हनायाबो मोनसे जाहोन जानो हागौ। गोबां
होबथायो गोबां बेरा जानानै गसंथेयो बेफोर जाहोनफोरा आरो बेबादिनो ओरैबायदिबो जों नुनो मोनदों माखासे गाज्रि लोगोनि खैसाराव गोबां फरायनो हानाय फरायसाफोराबो नांगौ बादि फरायनो थाखाय बेबायदि जादों आरो ससियेल मिडियाखौथ' आरो मा बुंनो गासै मिथियो ससियेल मिडिया आरो मबाइल फन आरो इन्टारनेट बेफोरबो जोंनि फरायसाफोरखौ बांसिनै डिस्ट्रय खालामदों जोंनो मोनसे बाथ्राखौ अरायबो नुगोन जोबोर ब्रिलियेन्ट फरायसाबाबो मा मबाइल लायो गोबां माने बाङायावनो गोसो थानाय इसेयावनो बुजिनाय फरायसाफोराबो जोंनिया मा डाइभार्ट जानानै बेबायदि ससियेल मिडिया इन्टारनेट बेबायदि माखासे गेजेटफोरखौ लानानै डिस्ट्रय जानायखौ जों नुनो मोनदों स' बेबायदि माखासे समाजारि बेबस्था माखासे साननाय हनाय माखासे रांखान्थियारि प्रब्लेम माखासे समाजारि जेंना बायदिसिना रोखोमनि जेंनाया बर' समाजाव दं नालाय बिनिखायनो बैफोर माखासेयाबो गाज्रि गोहोम खोख्लैयो बिनि थाखायनो जानो हागौ रिजाल्टआ नांगौसेबां फैया दिनै नोंथांमोना मोनसे रिजाल्टखौ जुदि खोनायोबा शकिं मोनगोन बे रिजाल्टआ जाहैबाय तामुलपुर जिल्लानिनो तामुलपुर जि टाउन बेनि सिङावनो थानाय मोनसे इउएन एकाडेमि बेनि रिजाल्टखौ नोंथांमोना नुयोबा थारैनो दुखु नांगोन स' नोंथांमोना स्क्रिनाव होना होदो आरो बुंनानैबो होगोन बिथां फरायसानि मुङा जाहैबाय मौसुमि स्वर्गियारि जानो हागौ गोरोन्थिबो जानो हागौ नामफोरा बिथाङा बड'आव मोनदों 100 इंराजियाव मोनदों 91 मेथ्सआव मोनदों 100 जेनेरेल साइन्सआव मोनदों 98 ससियेल साइन्सआव मोनदों 100 जिअग्राफियाव मोनदों 71 जिअग्राफियाव मोनदों 71 बेथ' जोबोद दुखुनांथाव जिअग्राफि साबजेक्टआव ओरैबायदि खम मोनबायदि मा फरायसायासो गोबां गोरोन्थि खालामनाय ना बहि नायग्रायासो गोरोन्थि खालामखो ना जायफोर बिथांमोना मार्क दैखांग्रा बिथांमोनासो गोरोन्थि खालामखो बेखौ जेबो बुंनोथ' हालिया थारैनो गांबा साबजेक्टआ ओरैबायदि हाइफाइ नाथाय गांसे साबजेक्टआ ओरैबायदि थार्ड क्लास स' बेबायदि जाथायाबो गोबां बर' मिडियामनि फरायसाफोरनियाव जाफ्लेनायखौ आं नुनो मोनदों नोंथांमोनखौ बुंगोन जाय फरायसाया गांथाम साबजेक्टआव 100 मोनदों गांसे साबजेक्टआव 98 मोनदों गांब्रै साबजेक्टआनो 100 होनना बुंबाबो गोरोन्थि जानाय नङा बै फरायसाया बोरै जिअग्राफियाव 71ल' मोननो हायो आं बुङाखैदि मोननो हाया मोननोबो हायो जानो हागौ गोरोन्थिबो खालामनो हागौ नो डाउट थेवब्लाबो नाथाय बेबोथ' जानो हागौ बै फरायसाया आरोबाव मार्क मोननायनि जग्यबानबावमोन नाथाय बै बहि नायग्रायानो बेखौ गोरोन्थि खालामदों नामा बेबायदिबो मोनसे सानजाथाव बाखि साबजेक्टआव एसेबां हाइफाइ जाय फरायसाया इंराजियाव 91 मोननो हायो जाय फरायसाया एमआइएलआव 100 मोननो हायो जाय फरायसाया साइन्सआव 98 मोननो हायो जाय फरायसाया मेथ्सआव 100 मोननो हायो बै फरायसाया जिअग्राफियाव 71ल' मोननायाबो जोबोरैनो साननो गोनां मानो बेबायदि जाखो थारैनो फरायसानिसो गोरोन्थि ना बहि नायग्रानिसो गोरोन्थि बुंनोथ' हालिया नाथाय बेबायदिनो जों मा अरायबो माने मा होनगोन बेखौ ससे थांनानै जों नांथाना थाहैनो गोनां जायो मोनहां मोनहां मोनहास'आ सहैहां सहैहां सहैस'आ बेबायदि माने बर'फोरनि थासारिया बिदिब्ला नोंथांमोना थारैनो हमनो हाबाय बे फरायसानि रिजाल्टआ मा जाहोननि थाखाय बेबायदि जाखो नोंथांमोना कमेन्टआव लिरदो थारैनो नोंथांमोना बेखौबो अरायबो हुसियार ला जे बर' मिडियामनि रिजाल्टआ लासै लासै मोजांथ' जाबोदों नाथाय बे प्राइभेट स्कुलनि रिजाल्टआसो एसे मोजां जाबोबाय थादों नाथाय सरकारि स्कुलनि रिजाल्टआ जेरै जानांगौ दासिमबो बेबायदि जायाखै बेनिखायनो आसा खालामबाय जायफोर बिथांमोना सरकारि स्कुलाव फोरोंगिरि बिथांमोना जेन प्राइभेट स्कुलनि बादि रिजाल्ट खालामनो थाखाय थैसोमनानै नाजायो आरो जोंनि रायजो राजाफोराबो बैबायदि गुबुंले समाजारि बेबस्थाफोरखौ गैया खालामनानै आप टु डेट थिंकिंखौ लानानै जोंनि फरायसाफोरखौ बेबायदि गुबुन मिडियामनि फरायसालिफोरजों कम्पिटिसन नांनो थाखाय जानजि खाफ्रानांगौ होननानै आं बुंगोन गासैबो बर' फिसाफोरखौ जानो हागौ आं माखासे गोरोन्थि बुंदों खोमा जुदि गोरोन्थि बुंदोंबा नोंथांमोना निमाहा हो आरो जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा प्लिज बे भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालाम आरो कमेन्ट्स खालाम आरो जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम